जर्नालिस्ट दंखायोमोन टाइटेल हल्डारनि मोनसे बेवहाय लिरनानै दोनदो उन्दैफोरनि बिस्कुट क्लास 2 सिम नार्सारिनिफ्राय क्लास 2 सिम नार्सारि क्लास 2 बिदि जाजोब्बाय गासिबो उन्दैफ्रा मोजाङै दे बै बिस्कुटखौ ना खुगाजों अरनानै लाना फै मिथिबाय खुगाजों अरदो थाबनो लाना फै खुगाजों थाब खालामनानै लाना फै नार्सारिनिफ्राय क्लास 2 सिम नार्सारिनिफ्राय क्लास 2 सिम सोर दङ फैनो हागोन जोङो हुइसेलबो लाबोनाय जायाखै माथो जानो थाखाय खावलायहरबाय उन्दैफ्रा हरदो खारबोदो दे बिस्कुटखौ हरदो खारबोदो हरनो माने खारबोदो थाब खारबो थाब खारबो खोनाबाय थाब खारबो दे नोंसोरनि बिस्कुटखौ हरखांनानै आरो बहाय फैफिननांगौ जाय सिगां फैफिननो हागोन बिसोर देरहासार जागोन बिस्कुटखौ हरखानांगौ दुरुंखौ हरखानो मोना खिन्थु बिस्कुटखौ हरखाथारनांगोन दुरुंखौ हरखानो जानाय नङा बिस्कुटखौ लानानै फै नङाबा हरखानानै फै जायो जिखुनु खिन्थु दुरुंखौ हरस'नो मोना आरो दुरुंखौ हरस'योबा जोङो डिसक्वालिफाइ खालामगोन ओरै फारसेथिंजाय जोंना आइजोफोरनि जेनाखि हांसो हमनाय बे हांसो हमनायखौबो थाबैनो मेगन खाथेनानै होदो जाय बिथांमोना बादायाखै औ बिदिनो खालाम बिसोर उरनो मोनखाया होमबानो औ उन्दैफ्रा उरनो मोनखाया औ नै गोगोम बुखांसिगोन बेयो ओरै नैबेनो आरोखि बिस्कुट खांगोना बिस्कुटआ बेनो र' उन्दैफोरनि बिस्कुट खांनाया नै क्लास नार्सारिनिफ्राय क्लास 2 सिम बाजारनि बिथांमोना रेडि जादों आङो 1 2 3 गो होनबासो खारनांगोन दे आरो फैफिननांगोन रेडि जाबाय बयबो दे आं फैना हरसै रेडि 1 2 3 गो हरखांदे बिसोरखौ हरखांनानै लाबो बिसोरखौ हरखांनानै खारबोदे थाब-थाबनो जाय हरखांनो मोनबाय बिसोरखौ हरखांनानै हरफिनदे दुरुंखौ दा हरस' जाय बिसोरखौ हरखांनो मोनबाय फैनो हासिगोन गावबागाव जायगायाव फैफिनदे नोङो बिथांनि मुंखौ लिरनानै दोनदो मा नाम नोंनियाहाय नोंना मा नाम संगिता ब्रह्म बिथाङा सेथि बान्था मोननो हाबाय बिस्कुट अरखांनाय बादायलायनायावहाय आङो नीलकमल ब्रह्म बिथांखौ आं खावलायदोंमोन सानैया जायगा नैथि बान्थाखौ मोननो हाबाय त्रिनिका ब्रह्म जोंनि सासे दंबावो दे बान्था मोनगिरिया जर्नालिस्ट दंखायोमोन टाइटेल हल्डारनि मोनसे बेवहाय लिरनानै दोनदो इन्टारेस्टिं उन्दैफोरनि बिस्कुट खांनाय दे उरनो मोनबाय सासे उरनो मोनबाय सेकेन्ड प्राइज मोनलांबाय हरफिन दुरुंखौ हरस'बा जों हानाय नङा खानो दहायनो हरफिननो हायो दे दुरुं हरस'दोंसोमोन दुरुं हरस'नाय जाया हनै अरदोलै खुगायाव हाबा बियो
बान्था मोनगिरि बिथांमोनखौ आङो रिफिन थिनदों बिस्कुट हरना गावनि नामखौ खिथाना लायदो बैयावहाय नंबाय सोरनायखा उरनांगौ आन्दो नंगौ जाबाय जोब्बाय दे बिस्कुटआव हरदो दे बयनोबो हरदो अरखां होदो नोंना बहा थांखो नामा लिरफैदो जोब्बाय आरोखि बिस्कुटखौ नायाबा नामा लिरदो दे बहाय आखाइ खामा हो फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइज मोनबाय आरोखि सिमारिखाया थामथि बान्था मोननो हाबाय ओरै फै बावथा दे बावथा दानिया जों जागायदावगोन उन्दै उन्दै गथ'फोरनि एम्बु बारनाय नों फार्स्ट मोनदों ना नानि नों फार्स्ट मोनदों ना एम्बु बारनायखौ दङ नों सेकेन्ड मोनबाय बोरो फार्स्टआ बोरो ओरैहाय खेला फारसे फार्स्टआ बोरो बे फार्स्टआ बोरो फार्स्टआ नों फार्स्ट एसो ओरै फै थार्डआ बोरो थार्डआ फार्स्ट सेकेन्ड मा नाम मोनलाय नोंना संगिता ओमफ्राय नोंना श्रीनिका बे बिया थामथि थार्ड मोनबाय नोंहा थार्ड ना थार्ड ना दे जाबाय माखासे नायगिरि बिथांमोन